जोंनि गामि लोगोफोर जोंनि गामिनि हाजोनि एसे गाखोनायदों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना ओमफ्राय जरनाखौबो देखायनो नाजागोन सोलोंजोब्बाय नै ससेल' गाखोजेनदों बेयावनो गोलोमबायबो हाब गोबाव जाबायमोन गाखोयैयानो थारमाने एसे अलदर जानो लुबैनानै नागिरफैदों आरो जों हाजो गिदिरा एकदम गोजौ आरो नायलांबाय था भिडिअखौ नोंथांमोना जा हायो देखायनो नाजानोसै दुम्रु फिथाइ दङलै मोख्रा दङ बे दाबसे जायगायाव थायाना बिसोरो मन्दिरफ्रावसो थायो दाना हाग्रायाव थाला गोलोमजोब्बाय जा गोबावजों दिनैसो गाखोबाय आंबो बे आदुंग्राया जोंबा जायोमोन आगोलाव दासो देरनानै जाला फैनायबो जाला हाजोआवनो बयबो गावबागाव खामानियाव बेस्थ' दुम्रु फिथाइ नै वाव फिथाइया गिदिर गिदिर मोननाया जाजायो हादुंग्रा फिथाइया जायोमोन जों आगोलाव दा देरबाय बोरायबाय हाजोआव गाखोयैयाबो गोबाव जाबाय दिनैसो गाखोबाय आं बोसोरनैसो जाबाय दा हाजो गाखोयैयानो आं थाङाखै आं बावखुंग्रि थावखुंग्रि जेरावबो बावखुंग्रियाव आं लाइफआव दाबो खनसेल' थांफेरदां सानसेल' बेबो गरम नायलांबाय था भिडिअखौ मेवाइ थायोबा बे औवायावनो थायोमोनब्रा मेवाइ रज'थ'वाखै मेवाइ लानो होननाया मेवाइया बेयावनो थायो रज'वाखै ओरैजायबो आयौ खोमसि नुबायलै लोगोफोर हाजोआव खोमसि नुयो माने दंफां लाइफांजों खोमसि जायो आरोना जरनाखौ देखायहैगोन र' जरनायाव थांगासिनो दं गोसोनाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जों दा अलदरखौ नागिरगोन बेनि उनाव जरनायाव थांसै ओरैजाय थांबानो जरना मोनहैबाय ओरै ओंखारलांबायना बिराद थिया दे गाहाय नङा मबाइलावसो गाहाय नुदों जानो हागौ आरो बै फारसेनि हाजोआवथ' थाङाखै बैथिंनियाव बै गोजौआव बै नुहुरनायाव नायलांबाय था भिडिअखौ नागिरफैनानै अलदरानो फिसा फिसाथार बर्थमान अखाया मोजां हायाखै नालाय बिथिं दङ फिसा फिसा मेरला दङ दंनायालाय फिसा फिसा नाथाय देरजोबाखै आरोना दा उफाय गैया जानो लुगैनाय बेखौनो खानानै लांगोनसै आरो रज'गोन अखा हाबानो रज'गोन रज'नायालाय नैलै नै लेवारा मारखोबाय हनै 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 आयौ फाख्रा आगर गोनांजोब आयौ आयौ होद फाग्ला नुवाखै फाख्रा खम नङा नै अलदरफ्रा फिसा फिसा गोजालै एसे बियारबो लाग्रो बस्थायाव सोबाय आरो बिलाइखौ गारनानै दसे रेस्ट लागासिनो दसे रेस्ट लानानै आरो नागिरबावनोसै बियार लोंदों आरोना नै जंगलि लाबनि बारबाय एबार जंगलि लाबनि बोरै होनोमोनलाय मोख्रा बेन्दों आथिं खोलांसै एबार हाजोआव लोगोफोर बे माने फारसे हाजो आरोखि हाजोआ जोंना बैथिंबो दङ ओमफ्राय ओरैजाय बै नैबे गेजेराव नैबे गाहायाव जरना दं आरोखि गोजौ दाउखा राजा होनो ओमफ्राय बैथिं जों ओरै फारसेयाव गाखोदों आरोखि माब्लाबा बै फारसेयाव गाखोनानै भिडिअ दिन्थिगोन आरो गाखोबाबो दिन्थिजोबनो हाया बेबोथ' ओरै गोलाव मेरला गुवार देखायनो हाया जों ओरैजायखौ देखायगासिनो दं आरोखि देखायगासिनो दं माने जों माबा बेरायफैदों नालाय नोंथांमोननोबो दा दिन्थिहरगासिनो दं आरोखि जेसेबां हायो एसेबां भिडिअ खालामनो नाजागोन आयौ जिबौ खालामबाय आथिं सेरजोंनो ओइ सोमखोर जिबौ आथिं सेरजोंनो साव होलांबाय ओरैजाय बौलै होलांबाय ओरै आथिं सेरजोंनो ओइ बिदिनो होलांदों
ओरैजाय फैदों दल थादों माने बे फिसा गोलाव जाग्राया बिराद बिसिनो बियो बे नोंसिनि गिदिर गिदिर जाग्रायालै फुलाव थाग्राया दंफाङाव थाग्राया ओइस बारदावलायदांथ' जिबौमोनलै लोगोफोर मोनस्लाबासै ओमफ्राय ओरैनिफ्राय खालामदों दां पात्ता मोनस्लाबासै ओइ एसे खेल खालामलै गोलावफ्रा सेव होलांखादों आथिं सेरजोंनो दंफाङाव थाग्राफ्रा बे दा माबाबायना अखा सिबायना बिसोर बहा थानो बहा मानो जायो बिफां सायाफ्रा थिखिनि माने बैथिं एसे बिजौ दङ बैथिं बे बेना थिखिनि ओमफ्राय बैनाथ' बे आदाबो नङा बै फारसेनि सालफ्रा ओरैथ' अलदरा मोनहांबाय लोगोफोर नै आरोबाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना लोगोफोर भिडिअआ बांद्राय इन्टारेस्ट नङाबाबो गोसोखौ एसे हमथानानैबाबो नायलांदो आरोना आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा एसे चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामना होदो शेयार खालामना होदो नोंथांमोनाबो गोसो जायोबा बेरायनो फैनो हागोन माबायाव नै मोनबायलाय फांथाम भिडिअखौ नायलांबाय था नै बांखार खालामलायथारदों सोरबा सिखारि ना मामोन बेबा नै लोगोफोर नायनो हागोन बांखार सिखारिफोर खोमा दंफांबो दाननाय दङ ना दंफां दानग्राफोर बुंनो हाला आरोना गोलोमनायखाय गस्ला खुबाय नायलांबाय था आरोना नोंथांमोना भिडिअखौ हनै अलदर लाग्राफ्रा जोंना अलदर रोगाग्राफ्रा ओंखारलांसै नैबेजों ओंखारनानै बै जरनायाव थांसै जरनाजों ओंखारलांबाय थानोसै आरोखि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' मा होनबावनो भिडिअआ बिदिनो हाजोनि आरोखि जोंनि गामिनि ओमफ्राय जों अलदर नागिरफैदों ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायलांबाय था जरना मोनफैबाय समान मोनफैबाय आरो दाउफ्रा जानो बैथिं गोजौआव दै बारजुमनाय दं ओमफ्राय बे दै एकदम साफा आरोना बे दैया ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ एसे रेस्ट लानि दैफोर लोंनानै लानि अलदर आं भिडिअसो खेबदों फ्रुइट बायदि फिथाइखौ लांनो लुगैलायबायनोलै नै दानथोंसै दा देखायगासिनो दं आं नोंथांमोननो फिथाइया मा रोखोम गोबोर जरनाया एकदम हाजोखौ जावनाय बायदिखा आरोना समान ओरैबायदिखा नायलाय समान दंग' जावनाय बायदिखा आरोना लोगोफोर जरनाया आंबो फैया गोबाव जाबाय बोसोरनैसो जाबायमोन आं फैया हनै दै बारसोमनाय दङ एसे फिसानो आरो गोजौआव गिदिर दङमोनलै ना गाहायाव थांखोमोनथाय जों हाजोजोंसो फैबायना आरो आं फैयाबो बोसोरनै गाहामनि उनाव फैनाय ना मिथिलायलांला नै फिसा बारसोमनाय गोजौ बारसोमनाय दङ थांगासिनो मेला मानसि जाफैयो जाग्रा बिदिनो बेरायफैयोना ओरैनो जोंना माबा गैया आरोखि पार्क नङा बियो ओरैनो गामिनिसो जेबो पार्क गैया पिकनिक स्पट नङा बियो औ भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर एसे नायै गानांगौ अन्थायाव गालुंबाथाय ज्राव साथाय गाजोबगोन बे बारा गोजान नङा बेलाय बेयावनो आयु गोलैबायमोन सयथि डेन्जार दानखुलाबायनाय बेफोरबायदिखा ओइलाय वाटारफल मोनबाय नुहुरबाय थारमाने बे दैज्लाङाव बे नोरै लोमजोबोब्रा दैया बुरजा जायो जों बेयाव जेरै थाबायदोंना बिदि थाबायनो हाला दैज्लाङावबा एकदमबारे दा जादि थाबायदोंना बिदि थाबायनो हाला दैज्लांबा दै गिदिर जायोना हाब खाना जाग्राफ्रा फैसोगारो माथो
ओरैनो बेरायग्रा फैग्राफोर बेरायनो फैग्राफोर बिस्कुट बागिरा बागिरा लानानै फैयो औ बैलाय हनै बेखौनो होनो दाउखा जान दाउखा राजा औ दाउखा राजा बेखौनो गोलोमबायबो गोलोमनिफ्राय दै गारनाय आरोना गोलोमनिफ्रायनो एकदम बोसोर 2 बोसोरनि उनाव आं दिनैसो फैबाय आरो गामिनिबाबो हाजोआवनो फैयैया गोबाव जाथारबाय आं दा लोगोफोर फैदों नालाय लोगोफोरजों ज' अल'दर नागिरथावथाव ओमफ्राय फैनाय जाबाय आरो Bây không? Không bao giờ được cái này. 야, 어린 하반에 구수 그냥은 자기는 쪼라니 되냐 나라 마다 비디오 그런 상문 날리고 원래 안 가민이 바구나 보이서 넥자에 없이야 바야 지는 레벨 그렇게 레벨 그냥 벨렉 자가니야 나 아니 저 올로도 라피게 하지 않다 양 그냥요 안 비치는 게 밤에 가다 영 축피니 저 보이는 거 축피니 저야 하는 무슨이야 바로 보이신 당 중간이야 저기야 sampai finally ini sih ya ntar lagi di pulau Langka ada video kumpulan itu kan like share sini anda bang mana lah baca video kok ओरैबायदि इन्टारेस्ट मोनसेबो आरो दिनै जोबोद गोबावनि उनाव फैनानै दहाय फिथाइ नायनाया आनारस बायदि मा होनो बेखौ फिथाइखौ मा होनो बे फिथाइखौ खिथालायहरदो हाजोआव मोनो आरो बेखौ ओमफ्राय मबाइलफ्रावबो नुलाबायो बे फिथाइखौ दे आनारस बायदि सेम ओमफ्राय खान्थालजों समान जायो खान्थाल फिसा फिसाजों आनारसनिफ्राय देरसिन जायो आरो नै बेनो आरो फिथाइया नै जाजायानोलै बे जाजाया लांनो हाबालाय बेखौ लांला न'आव दोनहैजागौमोन गालांसै जिङाव दल'बो थाजायालै बिदियाव जों दा थांफिनगासिनो लांबाय थाबानो जाबाय जिउखौ थाबायलांदो थाबायलांबाय थाबानो दुब्लि मोनहैबाय दुब्लि मोनबाथाय गामि मोनबाय अन्थाइफ्रा नायदो अन्थाइजोब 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 सारा बिदि अन्थाइजोब नै उनाव लाबाय बुस्थुखौ आरो बस्थाफ्रावबो दंलाबायो अल'दर लांग्राफ्रा नै अल'दर सिखारि मावग्रा मै सिखारिबो नङा माबाबो नङा अल'दर सिखारि नैलाय बै बस्थायावबो नैबावबो नै बेयाव मोनबाय अल'दर बे अल'दर नैबे अल'दर थ' भिडिअ ओंखारबोजोब्बाय फौजिफ्रा ओंखारबोजोब्बाय अल'दर सिखार खालामग्राफोरसो बेलेग सिखारि नङा दे अल'दर सिखारिसो अल'दर सिखारि ओइ साना ब्रां ब्रां ओइ ब्राइटनेस खमाव हेल' लोगोफोर जों ओंखारबोबाय नै टाइमा खयथा जाखो 4:19 उल्था नुयोना नोंसिनाव 4:19 जाबाय दहायनो गाखोदोंमोन जों ओमफ्राय ओइ जों गाखोदोंमोन नै जों ओंखारफैबाय लास्टथिं जायहाय ना ओमफ्राय जों दै ओइथिंसो गाखोदोंमोन जों बैजों ओरै गिदिंनानै नै जों ओंखारबोबाय लास्टथिं
ब्रा जोंना गामिना बे निखौ खालाबायोलै थास' बिफां मेरला सिब्रुबो थायो अखा नांबावगौ सिब्रुआ रज'थ'वाखै आरोखि बे बेरसे बेयाव जोंना लफायलाबायो इन्जुर सालाबायो नैबाव माइ गायजोबसै एबार लोगोफोरजों ओंखारबोबाय ओमफ्राय भिडिअआ मारै जाखो कमेन्टआव एसे खिथाहरदो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो थ' आं दिनै दोनथ'नोसै मेंबायबो थ' उनाव लोगो मोनसिगोन गोदान भिडिअजों लोगोसे थ' दिनैनि थाखाय आरोखि बिसिमावनो टाटा बाय बाय उनाव लोगो मोनगोन गोदान भिडिअजों बाय